11 मंडई विधानसभा क्षेत्र के अंतर्गत बलडुम गांव में तिपरामाथा द्वारा विजयी जुलूस का आयोजन किया गया। उपस्थित थे टीटीडीसी के चेयरमैन जगदीश देबबर्मा और 11 मंडई से एमएलए स्वप्ना देबबर्मा समेत कई डिस्ट्रिक्ट और ब्लॉक प्रेसिडेंट। Bamane taro bukano hunde shalaika Bamari ro bukano kedaka bama pore bukano sedaka bamane taro bukano hunde अब काय कैसे जे एग्रो मानदायो तो नों हयतोबा ताबसो जरते तिपरामाथानि इंगे सामखाय दं अबनो जे तिनि खातुं खाजानि बिसिंतै जेटा होली खेला हयतोबा विजय उत्सव खाय दं तिपरामाथानि साइतो मुंबाय नंनि साइतो मुंबाय अबनो रगे लुकुरनो ताम टंकसां टंनो बागे तामरो कजाना मुसुं lai hamai sini pasno sing sini bobagarani saitu mumbai bobagarani je dagi mu thanchani o thanchani bukhano o hamjo mungno thanchagan tlang nangnai o hamjo mungno jotono pira nangnai jotoni bukhano sing hamjo mungno pira nangnai obose sing jotono lugorokno sing ang kasana musungo sing thancha bolte thancha no mane hamjo mung bolte jotono hamjo nangnai haiti जतनो हामजाना माने अब सुनजों सिनाय जत बरनो जों हामजागै जों हानसा मातुबनाय अबसे सिनि जों अर मानदाय एरियाव सिनि मैडम सबनानो जों सेकेंड पोजिशन तुबै जों पास खायगा तानबाय एसिनि हानसानो जों खुनुका अबन सिनि हानसानि बुथाय अबहाय हाम आरि बिसिबो विजय सब खालायके अबनो पाइलायनो तामकै जोंरो साउन नगरिया खलायै रेली खलाया खलायै नाय खलादिनि जों सालायजा साउन जतनो अफ खलायनाय तामकै बुसकांगो चिनि जेरै रकनि स्टुडेन्ट रकनि माध्यमिक परीक्षा रक दंगो अ माध्यमिक परीक्षा रिनाय रक परिनानि कुनु बाधा बिघ्न फायातै खैनाय जों मा वान सुक्लायनाय जतनो नकबकनाय आं माध्यमिक परीक्षा रिनाय रकनि कुनु केबे मुंता फायदों बरक सुस्थ भाबे जाहाथे बरक परीक्षा रिमानानि तै खलायनाय जों अ विजय मिছিল खलायलायाबो स्टप खलायलाय माने सासिवो तामनि हिमाले जों जदि विजय मिছিল लगनार फरेखाय आरो रेली दंनाय रोसामुं सामुं टंथगलायनाय ताय अर माइ खरां तामलायनाय हिंगाय बंनि डिस्टार्ब नाय आबनि बागै जों सालाया कय जों रेली खलायलिया अर साउन्ड खलायलिया नैनायनो जों अर सालायजा अब खलायजाक नाय तिनि एग्रो मानदायनि बिसिंगो कायबेसे थायो उमते हाके विजय उत्सव खायजाक दिनै नलास नित जों संलाया कय सालायका अर तंगो खुरुमपुयो तंगो तायकासा काठिरामो तंगो तायकासा बिलन कब्रा रो कायसा नों तो एग्रो मानदायो कप्लायंखा लुकुरंनि बागै तांबोदां हयतोबा लुकुरंनि सामुं प्रथम सामुं तामरो खायजांनाय आव जखन लुकुरंनि सामुं काहाम खायमानानो आफरोनो टंथगानो बखाबो ताम हंका मो विजय मिছিল खाय बखा टंथगाबोया जखन लुकुरंनो आं सामुं काहाम खाय रिमानाय बंग मानथाय सकताय नांखौनो रिमानाय आफरोनो आं तेबो टंथगनाय जे मानदाय एलाकानि जे फेसिलिटी फायमानि आबो तो उंनायनो गरिब कृषक श्रमिक जतनि बागिनो सामुं खायनाय तिनि आरो ताम सामुं खायनायनि हिंगांकाय जे प्रयोजन आं मानदाय एलाकानि बरंर सिंनाय बरक सिगां तामोन आं abo je janjani jaga janjani bisu je nangmani oboron tuinai je nangmani bongni obo je sikang khalai din kan kai oboron khalanya nang chesta khalai